खुलुमका तिप्रसा आफुंग जराव तेसे फाइनानि नाखा मेसेज ऑफ फाइनानि बागे बफाट्स लाइव वीडियो क्लाइर नाइने एकदम शॉर्ट नोट ने बागे सिमिक सांग लाइव वीडियो क्लाइयो साइमनो फुंगा त्रिसि के उनाया 4:30 बट पुइसि जायफा नाइथो और शेयर क्लाइरे प्लीज जे बुमा बु फारक बरनि बुसा ड्रग्स ना ओनि साइमन गां के बेंगलुरु जदि तंगो नरक साइमनो बा बेंगलुरु फाइका जे के ड्रग्स ना नारो बरनो प्लीज दादि फिरगै लांनानि इंथुं जतनो प्लीज दादि लांनि थांनि फिरगै लांनानि चाइतो बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि तै जखान्ते एक्शन ना ओइ बरनो रमै पुलिस दाइरि माने परे सिनि बुसाना फियाव रडे निता सादि बर अर फाइ चिन त्रिपुरा सरनो बुमु अनेक खराब फ्लाइ दङ ताबो फानो ड्रग्स नाउ इंजेक्शन नाउ टैबलेट चाउ जतनो फ्लाइ दङखौ सो आं कयना मुचुंगो जत्तो मा फा जे बरक साइमनो जे बिनि बुसा ड्रग्स नाउ नै साइमनो गाने नर प्लीज दादि फिरगै लांनानि चाइतो बायदि आं नोटिस रि 1 मंथ नि नोटिस कि नरक जानि बुसानो फिरगै लां बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि कैसा हंटिंग मिशन जों अंखरनाय जत्तो त्रिपुरा सा जे ड्रग्स नानाय रखनो जों रमै जेल दाइरि बायनाय आबनि परे नॉन अवेलेबल जेल दाइरि बायनाय जों नारकोटिक्स नि केस दाइरि बायनाय ड्रग्स इनहेलिंग नि केस दाइरि बायनाय आ समय नरक जोंनो फायै ता येसि सुरपायदि जों ताबुक साइन दङ कि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि तै कैसा मिशन नो जों अंखरनाय जे ड्रग्स नानाय रक त्रिपुरा सरक जत्तनो त्रिपुरा फिरगै थांबायदि जे नुगै तंनाय रक बा भिडियो नो नुगै तंखै शेयर खालायदि ते मा फारक जे साइमानाय रक नरनो बुसारक जे ड्रग्स नाय तंगो नि साइमान हमके तलांगै थांबायदि नरनो बुसाना जेसु दाति मानसाक ओ मास केसिनो समय रो आं सेप्टेम्बर अक्टोबर नवेम्बर नि सिमिक जों चिनि मिशन स्टार्ट खालायनाय हंटिंग स्टार्ट खालायनाय जे मानजांनाय बुजांनाय टक जांनाय जेलाव दाजांनाय नॉन अवेलेबल जेल एकदम जेल हाबथानाय नारकोटिक्स डिपार्टमेंट दाति लाङै थांबायै रिहेब सेंटर दानाय इंबाय थौ अरने रिहेब सेंटर दाखांगो अनेक खर्च थांनाय सहायनि बागै जों अरन रिहेब सेंटर दाया डाइरेक्ट जों पुलिस दाइरिनाय पुलिस दावै बरक ताम खायजे आबो जों नायन थांया ताबुनि सिमु आं साइरो चिनि दफा चिनि त्रिपुरा साने बुंखांनो बासिनो बागै जों एक्शन नाना लांनाय एन्ड त्रिपुरा पिपल फाउंडेशन ओ एक्शन नानाय दाति न बेसिकिया ओ मास केसिनि समय नां रै दङ जत्तो मा फा नरक साइमानाय रक प्लीज नरक बसाराव फिरगै लांबायनि लामा नायथुदि एन्ड चाइथकदि एन्ड लाङै थांबायदि अल मानजांमानि यागोलो जोंनो त साहदि जोंले बिग्रा बरक बा जोंले गरी बरक बा चिनि बुसाना फियागरदि तामु खलाय आबो कुनु एक्सक्यूजेस दंलाक जों केबने ककनो खनागलाक केबो फना जोंले फाइ पिल फना प्ली फना खालायबायदों रिक्वेस्ट फना खालायबायदों जों केबनो मर्सी खलाया चिनि दफा चिनि त्रिपुरा सानि बुं खांनो सकै तंनाय रनो जों फियोगिया त्रिपुरा सानि थेनांनि बागै चिनि त्रिपुरा सा थानजानि मारिनो जों तैनानि बागै जे तंनाय जे अर ड्रग्स नाय तंनाय चेरेरनो जों जत्तनो थुमै रमै जेल दाबायनाय जदि तंना मुचुंगो चेरे रखंगा ड्रग्स नो याकर बायदि ड्रग्स नो याकरै हमके सामुखलायनागा खलाय तंबायदि किन्तु जों साइमनो साबखलाया साब बजागा तंग साब बजागा करै जों जत्तनो साइमनो अ जागानो संगे जों थाङै हान्ड खलायमानि यागोलो बरनो बुजांनाय बरक टक जांनाय जेलाव दाजाबनाय एकदम क्लियर कक साइरो आं कोनो चेंगरा कक साया कोनो चालाक कक साना नाया आं सुजा साइरो जे मा फा नरक साइमानो नरनो बुसा ड्रग्स चाइ तंगो अ जागा फाइ ड्रग्स नाय तंगो इंजेक्शन नाय तंगो नै साइमान का हंके साइमान नरक तलाङै थांबाय नरनो बुसाना दातिनो चिनि थानिओ अलरेडी 100 जना मटरनि लिस्ट फाइजाक किन्तु जों बरनो रमयाको साबो सायाको कोनो बुखनियाको किन्तु नवेम्बर नि सिमिक जों बरनो हान्ड खलायनाय वायरल खलायनाय बरनो भिडियो बतु फाइनाय फेसबुक थं जे जागा फन थं जों भिडियो बतु फाइनाय तु फेमानि यागलो पुलिस बया फरिनाय सुजाकक तु नो कम्प्रोमाइज नरक जोंना फुरो जोंनो खायरक दियानो बुसाना खासि जायाने कोनो साइमान लाक नरक साइमानो ताबुकसि जे खासि आंनि तंगै ड्रग्स चाइ तंगै ड्रग्स नो इंजेक्शन नाय तंगै खलाय तंगके नरक फिरगत लांबायदि असक जाने कक जतनो साल काहाम खाखलायो अ ककनो बुजिवै जतनो अ भिडियो नो शेयर खलायनानै हामबाय खुलुमका आं दिनेश देबबर्मा त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर नरने बागै अ कक कैसे अ मेसेज कैसे नरने बागै लाइव भिडियो सपायके खुलुमका देवैसे